Hello guys, Madia berai labdumon arna dini mabayaw. Ma honomलाय Singajan-Ghat berai labdumon ओमफ्राय बेराय फैबाय नै. Guys, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ फिनखनसे आरो बयखौबो बरायबाय थाबाय लोगोफोर. नै जों दा थांगासिनो आरोना लोगोफोरजों बरिखादाव आरोना जोंनि गोदोनि लामाजों थांगोनाव. मानो होनोबा दाथ' बर्डआ सालायला आरोना लोगोफोर बगिबि दालां ओंखारबाय. होमबाबो जों इयाव दा बेरायनो थांगोन आरोना. जोंजों लोगोसे दंफायो डिसिसि बिरिफोर दंफायो. बिसोर मोनहैग्रोबाय गथ'फ्रा. ओमफ्राय दा उनाव फैगासिनो आरोना जोंहानि बोराया. फाइनालि गाइस नै जोङो दैमायाव थांना जाहैनो रजिया जोंहा मा लाखो रजे? ये पानिपुरि ओमफ्राय नै मिक्सार 50 थाखानियानो नै एकदम एसेल'थ' जोंनि बाथौ नैसिनि मोनगौमोन थिनालियाव समखं थिनालियाव इसिनि मोनगौमोन ओमफ्राय नैसिनिल' थारनाय पानिपुरि जाहैनोसै आरोना पानिपुरि लादो 50 थाखानि नै दादा दुकानতে লৈছো আমি এতিয়া পানিপুৰিটো घाटनि पुलिस थाना बियो सोरबा थाफैनो गोसो दङ थाफै जायो लखबाव दाय मावनानै आंनो दाय मावनांसिगोन दायखौनो दाय मावनानै लखबाव थाफैनांसिगोन पुलिस सेंग्रा मोजां नुयो खोमा ना फैनायाव फुजा जायो आरोना मागोनि 1 थारिखआव आइदान बोरै बियो बेयाव बेखौनो मोनखायो हौवा गोसोनायखौ बोरैबा मोनखायो नैबेनो मोनजिरायनो सानो बेनो जाफुङो बेस्रानायाव इसोर मायाव दोननांगौ बुंना उसना आन्थारबायना आयु नैसिम फैथारबाय माथो ओइनै आब' लामायानो गैस'बावलासो नै नावा नालाय एबार नैसिम फैसिगोन आरो मालाय बनाबो दंसोगारो ओइ नै नालाय सोमिरमोना माथो मालाय रिलिज बानायगासिनो दं नै नोंसोरो साफायगासिनो दं नै थेख्ला थेख्लिफ्रा ओइलाय गथ' सानैयावनो दं दा रिलिज बानायगासिनो मालाय नैयाव दोनदो फाइनालि गाइस आं नै दा दैमायाव मोनफैबाय आरोना जिबायदि मोजां मोनदों माने दैमायाव फैनानै एकदम ओरैबायदि मोजां बुंनो नाङा आरोना लोगोफोर सोरबाफोर फैनोबा आंजों फैफानो हागोन मालाबाफोर देखायफैगोन आरोना आं लोगोफोर लोगोफोर आं दा दैमायाव मोनफैनानै एसे रिलिज खालामसिगोन आरोना लोगोफोर जोङो मानोना ओरैबायदि मोजां ना एकदम बेरायनानै मानो होनोबा जों दा दैमा सेर सेर एसे रिलिज बानायसिगोन आरोना लोगोफोर एकदम नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि फाइनालि गाइस नै जों दा दैमायाव मोनफैबाय नै मालाय बन थिखोनाय आरोना नावायैनो बाबा दे माबोरै मोनखो दैमायाव फैनानै आदा बेल मायाव फैगोन नों र' आयु माथो गलु दंफैयो सैमा गलु जोंहानि गलुआ डिसिसि बेरायनो जाबाय थाया एकदम बडगाटाव बेरायनो फैदो बडगाटाव बिराद गोजोननाय मोनदों दिनै गोसोखौ एकदमबारे खेबसे फैदोंमोन ओमफ्राय फैबा भिडिअ लानाय जायाखै आरोना दिनै फैबाय बेरायनो आरो मोना समाव बेरायनायनि बेसेबां बेलेग जायो एकदम बेसांसिमाव जों माबोरै मोनदों नाराजा माबायदि मोनदों चिल एकदम लाफानांगोन ना फाइनालि गाइस जोंहा दा बोराय बुरि एसे रिलिज खालामखांबाय आरोना बानायफेराखै बेसोरा इयो माबायदि मोनदों दैमायाव फैनानै एसे मोजां ना एकदम माने
आंनि ब्लगावनो नुजाला टेनसन जायोबाथाय इयाव फैनांगो दा आं लाखुमाबायसो थायो इखो ओमफ्राय जों दा सानैबो मोनसे इन्सटाग्राम मोनसे खालामखांबाय आरोना लोगोफोर दा खानाय फगद भिडिअ ना एकदम नै मालाय बिफा फिसा साथामबो फटक साफायलायगासिनो एकदम दैमाया दा ना लोगोफोर दैमाया माबायो आरोना नै दा दैज्लां बोथोराव देरो डिब्रुगड़ा फैदो आबा फैदो थ' लादैखौ फैदो पानिपुरि लाबोखादों मा फैदो हेलो गाइस मादैया बेरायनो लाबोदोंमोन आरोना दिनै माबायाव मा होनोमोनलाय इखो सिङाजान घाटआव बेरायनो लाबोदोंमोन ओमफ्राय बेरायफैबाय नै उनथिं दोङो जोंनि ब्रह्मपुत्र दैमा बयनिख्रुइ जोंनि लैथो गिदिरसिन आरोना बेखौ लैथो गिदिरसिन होनना बुंदा लैथो होनना बुंदा बर'ना लैथो बयनिख्रुइ देरसिन आरो जोंनि खाथियानो जायो आरोना मिनिमाम जोंनि डेकापामनिफ्राय बे जों सिङाजान संखं आरोना माबा जागोन खोमा 25 प्लास जागोन आरोना बेफोरबायदि 25 प्लास बेफोरबायदि किल'मिटार जागोन आरोना बारा गोजान नङा ओमफ्राय जायगायाव फैनानै दिनै बिराद मोजां मोनदों आरो कुल बारहावा थान्दा नांखायनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय एकदमबारे मानसि मोलाला जाना दं आङो नै सान्दुं बिराद गरम ना ओमफ्राय दासो बारा रोसो नांदों नै खानायाबो टेस्ट नामा जाना दङ ओमफ्राय लोगोफोर मादैनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना 1K नि खाथि थांथारगासिनो ना 1K थाबैनो खालामना होबानो जाबाय आरोना नोंथांमोना जिमान हायो सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो बाय फाइनालि गाइस जोङो दहाय लानाय पानिपुरि मिक्सार नैयाव आलु बाथोन नैयाव थिंख्लां आसार नै दै बथल ओमफ्राय नै गथ'फ्रा इयाव लोंबाय आरोना आरो जाग्रा जेबो दंबावो एकदम गासिबाय जा होलायसै आरो जाने गोसोम नुजोबबाय जायोनो नुवाखै माबायदि मामफाव जाजोब्बाय जों गाइस बेटाखौ आङो दैमायाव लाबोनानै मिक्सार पानिपुरिसो जाहोसिगोन आरोना मिक्सार पानिपुरि फाइनालि गाइस जों दा थांफिननोसै मोनाबाय रजे दुमफावा दुमफाव बयजोंबो अनजाथाव दुमफाव बयजोंबो अनजाथाव लोगोफोरजों जों दा न'आव थांफिनसिगोन आरोना एकदम ओरैबायदि गालांनो बादोंमोन ओरैबायदि इन्टारेस्ट नांदोंमोन आरोना लोगोफोर मानो होनोबा एकदम मोनाबिलि समाव बेरायनायानो आलादाखा आरोना लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगखौ जोबजासे नायलांबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर आं बिदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना हो आरोना लोगोफोर टाटा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गुड